बे जायगाया जाहैबाय टुक्रा बस्ती होनना बुङो गामिनि नामखौ औ टुक्रा बस्ती होनना बुङो ओमफ्राय जोंना बे गोलैयो चिरां 14 चिरां बेयाव बिसिडिसि हाथिसार बिसिडिसियाव गोलैयो औ जुदि लामा बानायनायखौ नुनो मोनदों सोर बानायदों आरो जोंनि दाथ' जोङो बे लामाखौ बानायनायखौ जों नुनो मोनदों जोंनि माबानायाव खावलायनायाव थाबायनायाव दा जोंनिनो जेनेबा गोदोथ' गैयामोन दा जोंनि बे UPPL सरकारनिफ्रायनो जेनेबा जोंना मा होनो रन्जित बसुमतारी होनना बुङो सारखौ बिथाङानो जोंनिसिम JCB आरो ट्रेक्टर हरनानै जोंनि बे लामाखौ बानायनो थाखाय हरनाय जादों आरो जों बहाय बानायना लानो हादों। बिथांनि न'आव थांदोंमोन नामा नोंथांमोना लामानि थाखायथ' जों थांनाय जायाखै थांनाया होमब्लाबो माने खावलायनायाव जोङो बिनि जेनेबा मानसिफोर फैनानै नङा होमबा बिसोरो जोंखौ बुंथिबाय नालाय जोङो बिसोरजों रायलायनानै जों लाबोदों आरो औ हरदों एकदम बहुत मोजां गोजोनदों औ बेबायदि हरनायखौ नुनानै जोङो मोनबोनानै बहुत गोजोननाय थादों आरो रायजो राजायाबो दा खुसियावनो दङ माने जाबाय बिराद बरिया जाबाय होननानै सानदों आरो ओरै हाब्रु थाबायनांगौखौ हाब्रु थाबाय मोनाखिसै हाग्रा लामायाबो एसेबाबो दा जाजोबाखैबाबो जाबाय माने एसेल' दंसै बा सानसेसोनिल' खामानि दंसै आरो बेखौ उनाव लास्टआव जोङो जेरावबो दस्रायावबो हाजोबोबा सानसे हरबावगोन होननानै आसा खालामो आरो बेखौ हरबावगोन खोमा। माबायदिमोन आगोलाव बेबायदि जायगाया नोंथांमोननि गामिया लामाफोरा माबायदि? लामायाथ' आगोलाव बिराद गाज्रिमोन अट'फ्रानो फैनो थानमोन अट'आव जोङो माइरं दैरं मैगं थाइगंखौ लड लानानै फैयोमोन ओमफ्राय जों अट'खौ नारनानैसो फैयोमोन हाब्रुमोन हान्थुसिम हाबोमोन हाब्रुआ दाथ' बिदि गैला दा एसे सुबिदा जाबाय आरो सुबिदाया बबे समनिफ्राय जादों होनना बुंबा बेखौबो आं खोन्थानोसै जेब्लानाखि जोंनि बे UPPL सोरखारा देरहानाय लगे लगे जोंनि लामाया एसे मोजां जाबोदों आरो मोजां जाबोदों बिनिफ्राय आरो नै दा एसे साबसिन जाबावबाय फार्स्टआव एसे मोजां जाबाय आरो नै दा एसे साबसिन जाबावबाय आरो जाबावगोन खोमा साबसिननिफ्राय हामसिन बेखौ आसा खालामो। जिहेथु नोंथांमोना भुटान सेरावनो रायजो जायो बे समाव गोबां समयसाजों जेंनाजों मोगा मोगि जानो गोनां जायो दा बिटिआर सोरखारनिफ्राय बेफोरबायदि नैबे लामानि अनगायै गुबुनफोर बेफोरबायदि मोनदों नामा सरकारनि? सरकारनिफ्राय जोंना मोननाया दङ माने बरिं दङ बरिं दैनि दा जोङो कारेन्ट गैयिनि थाखाय जों बेखौ बाहायनो हायाखै माने होदोंमोन जोंनो जेनेरेटर होदोंमोन नाथाय जेनेरेटरा बोनो हायाखिसै माने जेनेरेटरा 5 लिटार थावजों जों 1 घन्टाबो बोनो हाया आरो दैयानो नुजाफैया मोखाङावल' फैयो थांफिनो थावआबो जोबो दा बेनिखायनो कारेन्ट नांगौ जानानै फैबाय आरो जोंनो दा औ कारेन्ट सौफैयोब्ला माने कारेन्टआ फैयोब्ला जोङो दैखौ जथेस्थ' बेजोंनो जोङो बाहायनो हागोन आरो बे दैखौनो जों लोंनो हागोन। सरकारनि खाथियाव थांनानै थाङाखै आयदाखौ लाना जोङो थाबायबायमोन थाबायनायालाय माने हयथ' मोनगोनखौथ' आसा दङ जोङो 100आव 100 जोङो मोनगोनखौ आसा दङ खिन्थु एसे राननाया थोस्लाबाय खोमा होनना सानो आरो जोङो हरै मावदों र' होनथ'दों खोमा जोंनिखौबो थांनायल' थांदों जों दा बेफोरबायदि जानो हागौ आरो दा बेनिखायनो बिथाङाथ' जोंनि थाखायबो बिराद एकदम साबायखर बिराद मोजां माने जोंनाव गैखायामोन नालाय बेफोरबायदिया दा एकदम मैलाखौ सुस्रांना होनाय बायदि जाबाय जोङो हाब्रु थाबायनांगौ थाबाय मोनाखिसै जों एकदम साबा आराम थाबायनो मोनबाय बहुद गोजोननाय थाबाय जोंनाव गोजोननाय दङ मथा मथि एकदम 100 जोंनाव गोजोननाया दङ होनना सानना लादो आरो दा बेबायदि। नोंथांमोननि बे एरियायाव न'खर बेसेसो आरो मोनबेसे गामि संसार जानानै दङ भुटान बर्डार जोंनाव बहाय टुक्रि बस्तियाव हरैहाय मा होनो 1 नाम्बार दावागुरि 1 नाम्बारनिफ्राय ओरैहायथ' जोंनियाव हाग्रा हाबनांगौ जानानै फैयो बे हाग्रा बारबोनानै जोंनि बे टुक्रि बस्तियाव दङ जोंनाव गामियाव 37 न'खर दं जोंनाव दा बे 37 न'खर दङ जों 37 न'खरा बहाय दा संसार जानानै दङ आरो गुबुन गुबुन हारि दङ जेनेबा मा होनो नेपालि दं बर' दं बेबायदि आरो जों गोदोनिफ्रायनो लोगो मोनलायखानाय बिहारिबो दङ जथाय माने आगोलनिफ्रायनो बेखौ जोङो खुलिजेननायनिफ्रायनो लोगो मोनलायखानायखा। तो बहुत बेया
মই যিহেতু 2013 বিয়া হৈ আহিছোঁ তিথেন মোক মোৰ হাজবেণ্ডে এইটো জংঘলৰ পৰা কেথেনো আনা নাই ভয় খাব বুলি মই বৰপেটাৰ পৰা হয় তাৰপিছত আৰু যিথেন লকডাউন হ'ল তাৰ পিছৰ পৰা মই মানে এতিয়াৰ পৰা অহা যোৱা কৰিলোঁ আমাৰ যোনটো মানে ইণ্ডিয়া ৰাস্তা কি কয় ইয়াতে জংঘল ৰাস্তা দি তিথেন দেখা পালোঁ যে বহুত বেয়া আৰু দেখিলে মানে চকুৰ পানী ওলাই যায় আৰু মই এইটো এইখিনি অলপ ভালেই পাইছোঁ যিহেতু মানে মোৰ থাকি আগত আছিল মানুহবিলাকে বুঢ়া বুঢ়ী মানুহবিলাকে কোৱা মতে শুনা মতে যে ইমান সৰু এটা ৰাস্তা আছিল বোলে সেই ৰাস্তা দি মানে চলি পলিক মানে লৈ হেনে বজাৰ কৰিব যোৱা আছিল বোলে যিখিনি মানে কিবা আছিল সেইখিনি মই ইমান নাপালোঁ যে দেখা মতে মানে ৰাস্তাবিলাক মানে বহুত দুখ লাগিছিল আৰু এথেন যিহেতু গাঁৱৰ মানুহবিলাকে লাগি কৰি হেনে এথেন ডাঙৰীয়া ছাৰো দিছে ৰাস্তাটো মানে যেন আৰু ভাল হয় আৰু আমাৰতো পিছৰ কাৰণেতো বহুত গোচ আছে আৰু কি যেনিবা আমাৰ গাঁৱত লাইন নাই একমতে যিহেতু ছাৰ আমাৰ যোনটো এথেন ছাৰ আছে ছাৰে কিবাও দিছে কি বুলি কয় বৰিং দিছে বৰিং চৰিং দিল কিন্তু কাৰেণ্ট নাই কাৰেণ্ট নোহোৱাৰ কাৰণে মানে আমাৰ বহুত বিপদ আৰু স্কুল নাছিল স্কুল দিছে এথেন যেনিবা চলি যায় আমাৰ কাৰণে গাঁও ঘৰৰ কাৰণে স্কুল দিছে স্কুল হৈছে ৰাস্তাটোও দিছে যেনিবা সেনেকৈ মানে কোৱা মতে অলপ কমপ্লিট নহ'ল জংঘলৰ ৰাস্তাখিনি গাঁৱততো ঠিকেই আছে সেইখিনিৰ কাৰণে ধন্যবাদ দিলোঁ সেইখিনি চলি যায় আমাৰ আৰু মানে পিছত মানে কি আমাক যে লাইনটো দিলে হলা হয় আৰু আশা কৰোঁ আৰু দি বুলি